लोगोफोर oh my god जागा देखायनो आं नोंथांमोननो दा माखाय जादों नै माखाय हांगासिनो आन्टिया ना इया माखाय इया जानोसै हांगासिनो लोगोफोर नै ओमफ्राय oh my god जागा देखायनो नोंथांमोन दै लोगोफोर लोगोफोर नै माखाय जानि जुखाम ओमफ्राय नोंथांमोना oh my god भिउखौ नायदो आरो ना गाइस नायदो oh my god भिउखौ नों खुवा खोबदों लोगोफोर नै सेरापुन्जि मोनां ओमफ्राय ओरैबायदि खुवा लोगोफोर मा बुंनो आरो मिसाखौ नोंथांमोननो देखायदों आरो लोगोफोरनो खुवा ओहो दानिसो दङमोन लोगोफोर ओमफ्राय आं दा दसेनाव खारजोब्बाय आरो आं खेबगौमानिनो हा भिउ गाइस oh my god नै लोगोफोर लोगोफोर मा बुंनो आरोना नोंथांमोननो एसे देखायबावनि आं भिउ लोगोफोर खारजोब्बाय खुवाया खारजोब्बाय खुवाया खारजोब्बाय गाइस हैट खारबायलै खुवाया थोद नै गाइस वाव गाइस नै अके लोगोफोर बे मोनसे oh my god जागामोन आरो शिलंनि दै अके आरो नेक्स्ट भिडिअ दे होमबा